बर' बिजोंनि फरायसालिफोराव मुं थिसननाय बांहोनायनि बेखेवनाय हाबाफारि। दिनै थेलामारा भरासिंहरि गुदि फरायसालियाव सनितपुर जिल्ला एबसु लोगोसे थुनलाइ आफाद आरो दुलाराय गुदि फोरोंगिरि गौथुम जथायै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजों बर' बिजोंनि फरायसालिफोराव मुं थिसननायखौ बांहोनायनि हाबाफारिजों आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ माइ मादार टां माइ इडुकेसन मावथांखिजों हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी आरो नेहाथारि बिरदाव बर' बिथांमोना। मोनथाम आफादजों जथायै खुंजानाय बे हाबाफारिखौ मासि लानानै दैदेनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित स्वर्गियारी बिथाङा।
फरायसालिफोरा थांनानै थागोन। थ' बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय।